नमस्कार आं बे जिमायजुरि लखि मन्दिरनि आफादगिरि आंनि मुङा नागेश्वर गयारी आं दा बे जिमायजुरिनिनो लुफुंनाय हाबाफारिखौ मावगासिनो दङ दा बेखिनि नुथाय नुदों बेखौ जों मावफुंबाय आरो माखासे खामानिखौ जोङो रायजोनि अनसुंथाइ एसेजों जों मावफुंलांनो जों आखायाव लादों 17 बोसोराव बिपिएफ सरकारनिफ्राय जोङो बे जिमायजुरि लखि मन्दिराव जों जेबो मोननो हायाखै नाथाय इउपिपिएल सरकार फैनायनिफ्राय आलारि सोरांखौ मोननानै जों जोबोरैनो गोजोननाय मोनदों थांखि दङ जों बे मन्दिरखौ दोलगोनाङै बानायलांगोन समायना महरै बानायलांगोन जोंहा बेखिनि टारगेट दङ दानि इउपिपिएलनि सरकारनिफ्राय जों बे आलारि सोरांनिफ्राय 2 लाखखौनो मोननाय जाबाय बे मन्दिराव दानि इउपिपिएल सरकारखौ जोङो मोजाङैनो नुबोगासिनो दङ जायगायाव एरियायाव बिटिआरआव दिनै सान्थिखौ लाबोनो हादों बयनिबो समानथाय मावनो हादों बेदिनो अनसुंथाइफोरखौबो होबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेरावबो दिनै लोब लोबै इउपिपिएलआव फैगासिनो दं बिनि मावथायखौ मोजां नुनानै पार्टिखौ मोजां मोननानै खामानिखौ मोजां नुनानै आदर्शखौ मोजां नुनानै जथेस्थ लुगैयो आरो माने गोजोरै इउपिपिएल सरकारा खामानि मावबाय थानो हालांथों गोजोर थाथों बेखौनो जों हास्थायो